बुन्दा थास' गोसोम थालिरनो नामा नों थालिर नोंनि नोमाखौ थालिरजों सैबानो जाबाय नों दाउला। हेलौ फ्रेन्ड्स, नोंथांमोनखौ बरायबावबाय गिबि ब्लग्स इउटुब चेनेलाव। दा नोंथांमोना नायलांबाय थादो, भिडिअखौ स्किप खालामजासे आं नोंथांमोननि थाखाय मोनसे गोदान आपडेट्स लानानै फैदों आरोखि। दा नोंथांमोना बे आपडेट्सखौहाय नायलांदो आरोखि। दा बे आपडेट्सआ मानि सायाव जागोन जोंहा, दा बे आपडेट्सआनो जाहैबाय जोंहा सासे हिन्जाव आरोखि। दा बिथाङाहाय सासे सेंग्राखौहाय मा बुंखो, मा रावजोंहाय सोंखारिखो, मारै मा जावजाखो, सयथि लासिं आरोखि। दा नायलांग्रोदो नोंथांमोना भिडिअनि क्लिपखौहाय। नायदो एबार नोंनि महरखौ होना होबाय आं दाउला लाजिनो गुन्दा। मा सानगोन नों बे भिडिअखौ नुबा हो? गुन्दा जहरा बिदि कमेन्ट हरबावनांगौबा नोङो गेबुगोन नों गरनैबो मिथिबाय। लरफैबो गिजा आं मिथिबाय। नोंनि नोमासो आं, नोंनि नोमा मिथिबाय। नोंनिबो जायाखै, नोंनि नोमा नोम्फानिबो जायाखै, रावखौबो गिजा मिथिबाय। थैगोन नों मिथिबाय। एबार बिदि कमेन्ट खालामबावनांगौबा नोङो बिकि बसुमतारी बुन्दा थास' गोसोम थालिरनो नामा नों थालिर नोंनि नोमाखौ थालिरजों सैबानो जाबाय नों दाउला। आइदै लायनाय दाउला गुन्दा जहरा राम थोद बैथाला गुन्दा जहरा नोंसोर थोद दाउला। नायलाय मा लायदों बे कमेन्टआ, बिमा खिबुआ। नोंनि नोमाया नोंखौ बिदि फोरोंखादों? बिमानि फिसाय दाउला। सोर दाउला नोंलाय? खनसे हरबावनांगौ एबार हले दिगदार दं नों मिथिबाय। गिया आं, लोरफैबो गिया आं मिथिबाय। मोसौ खिबाव दै लुग्रा नारें आसि जुमब्रा गुन्दा। खनसे हरबावनांगौबा हले नोङो खानाया दोंबोस दं गुजोबगोन नों हौवाबाबो मिथिबाय। गिया आं, गिनायाव गैया। नोंनि मा जादों आं? नोंनि नोमा नोम्फानि मा जादों आं? आंखौ बिदि होनो दाउला? नोंहा नोमा गैया, नोंहा फिसाजो गैया। नोंनि नोमा फिसाजो उन्दुबाय जाबाय नोंहा। बिमा खिबु दाउलाराम गुन्दाराम। बबेनि गुन्दा बे? बिखि गुन्दा ना मा गुन्दा होनो? बबेनि बिखि गुन्दा बे दाउलारामा? खनसे कमेन्ट हरबावनांगौबा बिदि गाज्रिखौ पुलिस केस होगोन आं। बिमा खिबु मोसौ खिबु दै लुग्रा नारें जुमब्रा गुन्दा। मालाय जाथिखौथ' बिदि आखाया, आंखौ बिदि दाबुंखा। नोंनिबो जायाखै, नोंनि नोमा नोम्फानिबो जायाखै, नोंनिबो जायाखै, रावनिबो जायाखै आं मिथिबाय। एबार हले कमेन्ट हरबावनांगौबा नोङो मिथिबाय। हिनजाव गैगोना गैया नोंना दाउला? नोंना हिनजाव गैया? नों हिनजावखौ थाना मावहैबानो जाबाय ना। नाम्बार नांगौ होनदों नामा? आं नाम्बार नांगौ नामा? नाम्बार ला दे 00496001.com बेनो आं नाम्बार। आंना लकेसना आसाम। आसुर गावगासिबो गैया नों आंनि रागा जोंनांगौबा मिथिबाय। बोराय हामबायसै लाजिनो गुन्दा। मा सानगोन नों बे भिडिअखौ नुबा हो? गुन्दा जहरा बिदि कमेन्ट हरबावनांगौबा नोङो गेबुगोन नों गरनैबो मिथिबाय। लरफैबो गिजा आं मिथिबाय। नोंनि नोमासो आं, नोंनि नोमा मिथिबाय। नोंनिबो जायाखै, नोंनि नोमा नोम्फानिबो जायाखै। लोगोफोर, बेनोमोन आरोखि ना भिडिअनि क्लिप्सआहाय। दा नोंथांमोनाथ' नुखाबाय भिडिअखौ, नङा होमबा? दा बे भाइरेल भिडिअनि सायावहाय नोंथांमोना मा बुंनो सानो? दा कमेन्ट सेक्सनाव कमेन्ट खालामनानै खिन्थाहरदो आरोखि लोगोफोर। दा बेनिफ्राय बै सिख्लायादि जाबायदि बुंबाय, सिख्लाना मा आंथ' मिन्थिला बारा मोजाङै। आं जायखिया आपडेट्सखौ लाबोबाय। जायखिया फेसबुक इन्सटाग्रामावहाय जों बेबायदि फेसबुक इन्सटाग्राम बोलाबानो खेवबानो भाइरेल भिडिअफोरखौहाय नुनो मोनो नालाय। जोङो दा इउटुबावहाय नोंथांमोना सोरबाफोर नुवाखैबा आंनि चेनेलनि गेजेरजों नुबाय आरोखि। दा आपडेट्स लाबोना होफैबाय आं नोंथांमोननि थाखाय। ओमफ्रायहाय दा बिराद जावजाबाय नङा होमबा बै सेंग्रा ना मा? दा बिथाङा बिराद लासिं आरोखि। दा बिदि थायो सोरबा फाग्ला थैथि। दे होमबा लोगोफोर, नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनगोन। थेंक इउ फर वाचिं। दिनैनि थाखाय एसेखिनियानो, भिडिअखौ दोनथ'नोसै।